आरे नों दाबो थाङाखै बबेनि डार्लिं ओरैजाय साना सानजौनानै थिं थिं सान्दुङा खर'आव नांबाय खोनासंलाय आरो ओरैजाय जोंहा साहाबा आरामसो सान्दुं सायनानै उन्दुनानै दङ आं मा बुंदों जे आदारखौथ' जेबो लाबोनोनो रोंखायानोसै मा आराम बेफोरबायदि सान्दुं सायनानै मा आंखौनो जानो सान्दों नामा नोङो एसे खोनासंलाय आयौ गोदोनो आङो आइनि खोथाखौ मानो मानियाखैसै आइया थिगखौनो बुंदोंमोन बेफोरबायदि अननाय मोजां मोननायजोंल' माब्लाबाबो उदै बुङा होननानै आंनि बाथ्राखौबो खोनासंदोब्रा दायो जेबो खोनासङा मिथिबायना नोङो जेबो खोनासङा आंनो आदार नांगौ मिथिगौ नोङो दानो नांगौ आंनो आरो दा आदार लायफ्लिनो बहाबा गोदोनो उन्दुसोना थाहै दे जुदि नों दिनै आखाइ खालियै न'आव फैयोब्ला नायबाय था नोंखौनो जागोन आङो थिगखौनो खोनादों नोङो ओमफ्रायलाय दालाय माखौथो नायबाय थाबावखो थांदो आरे थांसै मा बुंनोब्रा आंनि न'आवनो आंनि जेबो सनमान होनाय बुस्थुआनो गैयालै नुबायना माबायदि बिसिया आंनि माबा मोनसे बुंबानो होख्रावनानैल' बुङो हालासै बुंबाबोथ' जायोब्रा सान हर रायजानायानोसैलाय सयथिबो बे गोलेर बोराया मालाय सालाफोरखौ होसोनानै मेंगुलायथारबायसो हायालै आं बिसोरखौ हमनो दा बुरैजों दामजालाबायसिगोनसैलाय आंहा थांसैलै आं बेलेगावनो नागिरनो बिसोरजों गेलेबाय थाबा जानाय नङालै बेलेगावनो थांसै आं जाम्बायालाय जाम्बाया माखौ मिनिखो मिनियाबालाय माथोलाय नों बायदि सिखारि दिनैसिम आङो जेरावबो नुफेरथाराखैमोनलै मा ना बारसिननायनि सोलाय दंफां थुख्रा बारसिनोब्रा नोंलाय जाम्बानो नांथाजानासो थैथारबावथारसैमोनलै बियो खुनुरुखुमसो बासिथारबाय मा होनदोब्रा देलै मिनि बयबो आंखौनो मिनिथार आं हारसिं गोलेरालाय हारसिङै मा खालामथ'नोब्रा बिराद गिखारसो नांलायलांबायलै आङो आंहा सासे बिसि दङलै दिनैबा हले आङो जेबो आदार बुथुमनानै न'आव लांनो हायाबा आंनि बिसिया दिनै आंखौनो जागोननोलै मा खालामबावनांगौ दे आङो बेलाय मा राव जालायखो ओमफ्रायलाय
आरो नोंथाङा दैमायावल' आदारखौ नागिरो बेथ' गोनांथि नङाना अब्ला आं मा खालामगोन हा बबेयावथो थांगोन आंलाय आरो बेफोरबायदि उदै खालिबाथ' आङो जेबो साननोनो रोङा आरे बे दैसा जिङाव एथ'ग्राब बा फ्रुट्सफोर दङ फिथाइफोर दङ बिलाइफोर दङ दंफांफोर दङ बिबारफोर दङ उफ हा बेफोरखौ गोसो बायदि जा आरो बिसिनि थाखायबो लानानै थां औ मा आइडिया बियो नोंथाङा जोबोर मोजां आइडिया होदों थेंक इउ जेबो जायालै होनजों आरे हा माथो जालायखो दालाय आंथ' दंफांखौनो गाखोनोनो हायालै आं रोङालै फै दंफां गाखोनो आरे नोंथाङा माखौ जिंगासिदों आं दङ ना आं दङब्रा बुन्दु पिकार नट नो प्रब्लेम खुगाया खेवदो जाम्बु फिथाइया जादो जोबोद मोजां नांबाय नोंथाङा मोख्रा नङा सासे इसोरसो आनान गसाइसो नोंथाङा अके जाबाय दे बेनि जेबो गोनांथि गैया दस दे खुगाया खेवदो आं जाम्बुखौ हरबावनोसै नांला आंनाथ' उदै बुंबाय दस आरो बिनिफ्राय बांसिन जाबा आंनि उदैयानो जिलांगोनलै नांला गावनि उदैया एसे बुंबायानो माखि गावनि बिसिखौबो बावलांबाय ना ना इट्स भेरि बेड आंनि बिसि हरद' जाम्बुआ हरदो लोगो हरदो जाम्बुआ माबार हरथारनो गोख्रै हरथारदो माबार दा जाम्बु हरनायनि सिगांनो आरो एसे देरि जानांगौबानो आंनि रायखुसि बिसिया आंखौनो अख्रोबथारगोन हरदो दस हरदो ओके र दे बिसिनो मोजाङै लानानै थां दे दस मोजाङै बाय दस बाय टाटा आंनि अनजालि गोलेर hey आंनि समायना बिसि आंनि ओनसोलि नङा डेन्जार आंनि डेन्जार बिसि नोंनि थाखाय लाना फैदों आङो लाहि गोथाव आंनि समायना बिसि मा आदार लाना फैदों ना मेथाइ लाना फैदों नोंलाय बेफ्राव मेथाइ खनफैबाय थाना आं सिगाङाव जायियाफ्रा मा गेसाव बासाव लाबो आदारफ्रा मा लानानै फैदों मांबार जानोसै आङो आरे आं दिनै लानानै फैदों आं गाबोनबो लाबोगोन जेब्लासिम बे हाया थागोन बे दंफाङा थागोन आरो बे बुहुमा थागोन आं लाबोगोन आङो लाबोबायानो थागोन नोंनो हामा लाबोदे मानो दाबो देखाया बोरो नैलाय बुरै नै जा बुरै जा जोबोर गोथाव बा जोबोर गोथावमोन नंगौ दा
नोंखौ गोथाव मोनदों आं बुंखादोंमोन ना नोंखौ बुंखादोंमोन ना बे जामबुआ जोबोर गोदै आरो गोथाव नाथाय नोंलाय बेखौ बहा मोना नोङो बेखौ मा आजिखालि जामबु दंफाङा दैयाव रज'ग्रा जाबाय नामा नङा माने बाथ्राया ओरैबायदि जाबाय मा आं जेब्ला आदार नागिरै थांबाय थादोंमोन ओमफ्राय बिनि उनाव गोजानसिम थांबाय आं बिनि उनाव साना सानजानिफ्राय सोनाबा दोबैबाय थादोंमोन आरो आङो एसे गोजान थांबाय आरो बिनि उनाव साहा थांबाय आरो बिनि उनाव खिन्था माबार जामबु फिथाइखौ बोरै मोना नङाबा दानो गेब्लेथारसिगोनसो आंजों खिन्था माबार गाखोयाबार खिन्था जामबुखौ बहा मोना दैमानि सेरावनो फांसे जामबुनि दंफां दङमोन बे जामबु मासे मोख्राया थायो आरो बे मोख्राया दायो आंनि लोगो जाबाय आरो बे मोख्रायानो आंनो जामबुखौ हरदों जामबु गोदै मोख्रा आरो बे सामफ्रोमबो जायो जामबु गोदै मोख्रा गोदै ओइ बोराय खोनासंलाय मा बे मोख्राया नोंनि थारैनो जोबोर मोजां लोगो जामारबाय आइनि कसम जानानै बुङोब्रा आङो जोबोर मोजां लोगो जाबाय बे आंनि अब्लालाय माथो बोराय डार्लिं जोंहा बे मोख्राखौ गाबोन जोंहानाव आलासि जानो लानानै फैना नाथाय डार्लिं जोंहाथ' बेखौ जाहोनो जेबो गैयानो माथो माखौथो जाहोनो लायनो मा नांलायगौखाय जों बेखौनो आलासि जानो लेंहरगोन आरो बे मोख्राखौनो जों सानैजों जागोन एसे साननानै नाय बोराय एसे साननानै नाय जेब्ला बे मोख्राया सानफ्रोमबो बे दंफांनि गोथाव गोदै जामबुखौ जायो अब्ला बिनि बिखाया बेसेदि गोदै जागोन नाङा बोराय बे फोथाय खेबस' जाथारगोन नाङालै बुरै दायो बियो आंनि जोबोर मोजां लोगो जाबाय आरोबावथ' बे जोंनो जाग्रा आदारबोथ' होदोंना बियो आंनि लोगो आं बेजों बेबायदि खालामनो हानाय नङा आरो आं नोंनि बिसि नायखा गाबोन फुङाव बेखौ लायनानै फैयाब्ला दिगदारसो दङ नोङो आंजों हयथ' गाबोन आङो नोंनि बिसुगे मोख्राखौ जागोन नङाबा नोंखौ बेखौ नों डिसाइड खालाम माबार गोख्रै सिखार थां माबार बै मोख्राखौ लायनानै फै आंनो माने खेबसे साननानै नायदोब्रा बुरै अब्लालाय माथो खालामनो दे अब्लालाय नोंखौनो जानोसै आङो मोख्रानि सोलाय नाङा थांसै खुलुमबाय गोलिर नोंथां खुलुमबाय आया मा जाखो थिगथ' दङना गासैबो नोंथां मा नोंनि बिसिया जामबुखौ गोथाव मोनासै नामा गोथाव मोनदोंथ' बिराद गोथाव मोनथारदों अब्लालाय नोंथाङालाय माखौथ' एसेबां जिंगा सिदों मानो एसेबां दुखु नोंथाङा मा जादों नङा माने आंनि बिसिया आंखौ मोनसे जोबोर गिदिर जेंनायाव गोनो गोदो खालामबायलै आय' माबायदि जेंना बेलाय
आरो माबायदि गोनो गोथो देलाय नोंथां आंनोबो खिन्थालाय माबायदि गोनो गोथो जेंना बियो बिनि लुगैनाय जे जुदि नोंथाङा जोंहानाव आलासि जाहैयोबा बिनि लुगैनाय आरो नोंथांखौ आलासि जाहैजानो लुगैयो बियो जुदि नोंथाङा टाइम दङबासो आया हा बेनोमोन नामा नोंनि गिदिर जेंनाया हा थौदो अब्लालाय हा मानो थांनो हाया जालाबायनांगौ नोंथाङा थांगोन माने नोंथाङा एसेबां एफा मोजां दंफांखौ गारनानै नोंथाङा जोंनाव थांगोन औ बेवहायलाय मा गिदिर बाथ्रा नोंथांनि बिसिया आंखौ लेंहरदों एफा मोजां आलासि जानो लेंहरदों आं थाङालासिनो बे जानो हायो नामा थुदो I am always ready दोस्त नोंथाङा थारैनो थांमारगोन ना माने नोंथाङा एसेबां बिजि हा मानो थाङा जानांगौब्रा नोंथाङा एफा मोजां लिंदों आं थाङालासिनो थानो हायो नामा थुदो नाथाय मोनसे बाथ्रा जाबायना आंथ' सानस्रिनो रोङालै नो सुइमिं you know आं नोंथांनि बिखुङाव जिरायनानै आरामसो थांगोन जागोन ना आरे गोले नोंथां बेफोरबायदि स्ल' स्पिडाव दिनै सहैलालै जोङो गाबोनसो सहैसिगोन मोख्रा नोंथां जेबो नङा दे आङो गोसायै थांनोसै जेसां गोख्रैयै सहैगोन एसां मोजाङानो जागोन हे माबाथ' बाथ्रा दं माबा मोनसेथ' बाथ्रा दंखायो नोंथांनि बिसिया ओंखाम ओंख्रिखौथ' गोथावैनो सङोना आंनि बिसिया हे माथो बेफोर बाथ्राखौ थौ जों गोसो थांदोनि मोजाङै गोलो नोंथां बिसोर मा बुंलाबायदोंलै सुखे सुखे नों आंखौ सुखे होनदों नों आंखौ सुखे होनलायदों नाथाय आं नोंजों गोबां फोथाय खेबस' थगायनो थांगासिनो दङमोन थगायनो माबायदि थगायनो सुखे जेब्ला आंनि बिसिया जाम्बु फिथाइखौ जादोंमोन अब्ला बुंनो हमबाय जे बे जाम्बु फिथाइया एथ'ग्राब गोथावबा बेखौ सामफ्रामबो जाग्रा मोख्रानि बिखाया बेसे गोदै गोथाव जागोन मा खोनाखोलै जेबो आलासि मालासि जानो लाङा नोंखौ सुखे नोंनो आलासि नोंनो जाग्रा निमाहा होदोलै सुखे आंखौ जेबो राहायानो गैथारा आंहा गैलालै आङो दिनै थैखाबाय दिनै थैयाबा माब्लाबाबो थैखानाय नंला आङो होद बेबायदिबाथ' बे आंखौ जानो लांथारगोनलै माबा मोनसे सोलो बाहायथारनांगोन आङो ओमफ्राय नोंनि बिसिया नोंखौ आंनि बिखाखौ लांनो थिनबाय आरो सुखे मानो मिनिखो नोंलाय मिनियाबालाय माथो खालामनो नोंलाय आंखौ दहायनो मानो खिन्थाखायाखै जाम्बा आरे बुरबक नोङो दिनै आरोबाव बुजाबावगोन माने आं बुजियाखिसैलै माने जों मोख्राफोरा जोंनि बिखाखौ न' सिङावसो दोनखोमाना दोनो आरे एफा बेसेन गोसा बुस्थुखौ जेराव मेराव लाना बेरायगोन नामा आरे बहाबा गोमाबायबालाय जाम्बा
थौद थांफिननोसै आंनि न'आव मांबार थांफिननानै आंनि बिखाखौ लायना फैनो जाम्बा नङाबा नोंनि बिसिया नोंनि बिखाखौनो जागोन नोंनि बिखाखौ जोंनो होगोन हा रियेलि आरे गोलेर नोंथां बिसुगेफोरनो गावनि बिखाखौ होआबा आरो सोरनोथो होनो जाम्बा गावनि बिसुगेफोरनोथ' होयोब्रा बिखाफोरखौ जोंहा आब'आबा मालाय गावनि बिसुगेनो बिखा होलांदोंमोननो आइया खिन्थादों आरोबा नंमारगौ आरो नङाबा माथो थ' माबार गोख्रै थौदो मोख्रा नोंथां नों जोबोर मोजां लोगोलै सुके थ' गोख्रै आरे बा दिनै बेसे खुसिनि दिन दिनै जागोनलै बेदर जागोनलै है बेदर जागोनलै बासिथारबायलै हाबाब दारमासिनि थैथारनोसैमोनलां गोख्रै खालामदोलै सुके माबार आरे दे सुके माबार गोख्रै बिखाया लाथारदो थांथारनोसै गोख्रै थौथारदोलै सुके नङाबा दा आंखौ नोंनि बिखा लानायनि सिगां आंखौ आंनि बिसिया दा देथारथारगोन थोद साला नोंनि खाफालाव बेनो लिरनाय दं मुर्ख साला एसेबो हमदांनो हाया नामा सोरबाखि गावनि बिखाखौ गावनि सोलेरनिफ्राय बोखाना दोननानै सोरबा थांनानै थानो हायो मुर्खलै बिलाय है थांदो बिनिफ्राय बुरबक साला नोंनि बिसिया बिखा गैया आरो नोंहा खर' गैया न' इन्टेलिजेन्ट बेड बय साला आरो बेफोरबायदि लोगोनिफ्राय आङो जेब्लाबो गोजानाव थासिगोन धै बुरबक थांदो माबार आरे सुके मा खालामखोब्रा नोङो बेखौ हे आरे नों जे आंजों खालामनो नागिरदोंमोन बेलाय मा हो खार माबार बेनिफ्राय